Siana. Bye bye. Welcome back to my channel. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बराय होबावनाय थाबाय। दा जोङो नै दायो बाजाराव थांनो नागिरदों आयंजों मैगं लायनो। ना बाजाराव थांनो। नै जों दायो थांसै आयं साफा देलायदों नालाय खाथियावनो बिदिबा नायलांबाय थादो थाबायगासिनो सुन्दरबन मैगं बाजाराव थांगासिनो जों दहाय हरनायसो लामाया बारा गोजान नङा आरो थाबायगासिनो मनाव मोननै लाखादों मा बायो जों नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आङो थांगासिनो ये सुन्दरबन थाब फैग्रोबाबो जायोना एसे थाब आगोलनि दंबा थाबायगासिनो बिदिनो एक्सप' आरो माबा माबि गाखोग्रा दं देखायबोनो बावलायलांबाय आं बेनिफ्राय थियाटारखौ आखायानो फेरेद मावबोदों नागरदला जि मोजां नुयो नै ओरैजे स्पस्ट ओरै मैगं बाजार ओमफ्राय नै ओरैबो दं गासिबो ओरैबो थांबाबो मोनो बन्द सानाव गग्ल'सा हनै ससमा आयंआ नायबावबाय दखान बिबार ना मा फानदों बानलु बोदोना जि मोजां बानलु बोदोनखौ लालाय आयं अयथासार फिर नै बेसर गुफुर फायखारि बाजाराव फैबाय जों फिर जायो दिनै रबिबार ना गरम गरम ढलजा लुका लाओ ए दिखे दिनो माइके दिखे दाओ আর কি लाबाय बानलु लाबाय आलुबो लाबाय बेदर लाबाय सानाव बारा खुलियानो नै एक्सप'आ गस्लाया मोजां मोजांथार जि मोजां मोजां दं माथो गस्लाया बेयाव
सानाव बारा खुलिथारा बिसोरो मोनायाव बांसिन माबायो खयथासो आरो मेंबाय मेंबाय आंखौ मा लाबोखो नै टमेट' साबुन बानलु आलु फारलासे ना मैथा पटल गोखैलै फान्थाव लाव नारें जुम्ब्रा सब आनसे आरो लेस आनसे दिनैनि बाजारा बेनो जाखायो नाया सायनांसिगौ ना सेवगोन नङाबा मैथाया सायद' बेखौनो जायो चिप्स बिराद जायोबो नै ओइ मा नोंलाय मा होनलाय एन्दिं होनलाय एन्दिं इउ हा मेथाइ जादों जोंना जाना ने आनै फैगोनथ' दिनै ने आनै फैगोन आलासि थैलायगोनसै बिदि मैगं बायनांगौ माने दंबा एसे हिसाबै बेदरानो सेरनै अमा बेदरा সংরক্ষণ টিকিট মাত্র 70 টাকা টিকিট আগার জন্য শুধুমাত্র 70 টাকা पहली बार देख के जाएंगे फर्स्ट टाइम देख के जाएंगे बिजली शहर बस्ती में पहली बार देख के आएंगे ऐसा खेला पहली बार देख के जाएंगे लेडीज जेंट्स के साथ बुलेट गाड़ी बाइक के साथ फुल्ली क्लासिक के साथ बुलेट गाड़ी चलना बुलेट बाइक चलना खड़ी ड्राइविंग चलाना दिल्ली वाला कलाकार दिल्ली वाले गाने बिल्कुल पहली बार